खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौबो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो आरोना बिराद खामानि गोसा आरोना ओमफ्राय आं दायोहाय खामानि मावनो नागिरदों ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय आं दायो मा खामानि मावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना थुदो नै दानियाबा खाख्रेब नाम्बवा जावलायनोसै देन्जारखा रांख्रेबबाबो देन्जार मासे हारा गोजा बेलाय हिनजावालाय नै उपाय गैया मावनांगौ जायो आरोना ओरैनो दसे थास्लायस्लाय बेफोरखौनो जावलाबायबाय आङो साननाङा दि आंखौ देखायदों होननानै लोगोफोर आं जास्ट माने आङो गासैखौबो जानाय लोंनाय थानाय मावनाय दांनाय गासैखौबो शेयार खालामो नालाय बेखायनो आं बेखौबो मावनायखाय आं नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामबाय आरोना जेबो माबा साननाङा आं जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय भिडिअबो बानायबाय आरो खामानि मावनायखौबो शेयार खालामखायो नालाय खालामबाय आरोना लोगोफोर जावलाबायबाय आं ओरैनो थास्लायस्लाय खामानि एरनायानो बहानि बिदिनो मावलाबायो आं रानथेंबाबो देन्जारसो ओंखाम गोजां फुंनि गोन्दासो जानायदो आरोना आङो आलु सयाबिन भाजा जांखांनाय फैदो मावखि मानसि नागिरगासिनो बिदिनो थाबायगासिनो गस्लाफोरखौ गानना लोगोफोर दुगैखांबाय आरोना आङो ओमफ्राय मेंबाय आरोना दा बेलासिफोर मावलायसिगोन मावथ'ला दायो जि दावराव जादों आरोना ओमफ्राय लामाथिंजाय मा होनो पाइप होदो नालाय ओमफ्राय बेखौ जावग्रा फैदो दैनि आरोना देखायनो र' एसे जोंहानियाव खाथियाव मोनफैबाय बाबुथ' गारि नायनोथ' नै फै ओरै फै जावबोगासिनो नै जिं जिं लामा जिं जिं जावदो मोनफैथारबाय जाहानियाव मोनफैथारबाय बाबु जाहानियाव मोनफैथारबाय फाइजा जाहानिया बाबुआ
सं मा जाबावगोन बाबु इमान गोथौ जों बोरै थांबावगोन हाला बारनो हाला जा गोथौ जावना गालांबाय नै मार गोथौ जावदो आरोना गोलैगोन बारनो हाला दा मारै थांबावगोन बारनो हाला बाबु ओरै जावलांबाय जावबावगोन दै मोनसिगोन आरोना सरकारनि दै बिलासो हरबाय थानांसिगोन सरकारियाथ' होदों होनाया बिलासो मोनफ्लांगोन होनबाय गय जाबाय ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियानोमोन